दिनै जिहेतु 18थि बे बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि जथुम्मायाव आङो नुजाफैनो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो लोगोसे दिनै जिहेतु आइजो सान मुलुगनां आइजो सान बे आइजो साननि आं नोंथांमोननि गासैबो चेनेलनि दारै बयनिसिमबो आं मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायनायखौ बावबाय जिहेतु आइजोफोरनि मोनथायफोरखौ रोखा खालामनो आरो आइजोफोरनि जिथु न्याय बेखौ समानै बयखौबो मोनहोनो थाखाय जिहेतु दिनै मोनसे जुजियै जुजियै दिनै 100 बोसोरनि बारलांबाय जिहेतु 1911 मायथाइयावनो बे मुलुगनां आइजो सानखौ जिहेतु फालिजेननाय जादों दिनै बे सानाव आइजोफ्रा दिनै मा लेभेलसिम फैदों बिनि मोनसे बिजिरनाय दिनै सान आरो बेयाव आइजोफ्रा मा बेलायाव बोरै मा सुबिदा जादों बेखौ गासिबो सावरायलायदों आरो आंखौबो आलासि लिंहरनायखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो जिहेतु दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोनसे बर' समाजाव मोनसे आलादायै जायगा दं बे मोनसे आसामावल' नङा बे सा सानजा भारतावनो मोनसे मख'जाथाव आफाद बियो बर' हारिनि आइजोफोरनि गेजेराव राजखान्थि रांखान्थि थामोनथा समाजारि आरो जिथु गोथे फोथायनायफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव जिहेतु आइजो आफादा गोबाव समनिफ्रायनो खामानि मावबाय थादों आरो मावलांबाय थानांगोन समाजखौ फोसाबनायाव आरो मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसनबाबो राजखान्थि आफाद नङाब्लाबो बेयो बर' आइजोफोरनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे आइजो जिथु सांग्रांथि बुङो बेखौ लाबोनायाव गोबां खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन बेखौ आं हास्थायबाय।